हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोनां नट्स लानानै फैदोंलाय आरो बेयाव नोंथांमोनहा मा लिंगुइस्टिक पार्टनि मोननाय जागोन जायफ्रा राव बिगियानगिरि राव बिजिरगिरि जानो लुबैदों आरो बिनिफ्राय बेयो मोनफ्रोमबो ग्रेजुवेसन नङाबा मास्टार डिग्रि बे मोननैयावबो थानो हागौ बा अबेबा मोनसे माबा मोनसे कर्सनि बेलायावबो एडजास्ट जादोंबा बा गोरोबनाय मोन्दोंबा नोंथांमोना बेखौ लानो हागोन। दा बेयाव दङ सिगाङाव भिडिअ ओंखारदों जिहेतु रिसार्च मेथडलजि एबा रिसार्च खालामनायनि सोमोन्दै रिसार्च मेथडनि सोमोन्दै मोनसे गुवारै नट्स मोनलांबाय दा बेनिनो बियो मोनसे बाहागो दा बेखौ नोंथांमोना नायाखैबा नायनो हानाय जागोन बिनि सिगांनि भिडिअखौ प्लेलिस्टआव थांनानैबो नायनो हानाय जागोन बड' मेजर प्लेलिस्ट एबा बड' नट्स प्लेलिस्टआव दानिया बेयाव नुगोन नोंथांमोनहा डेटा एबा खारिथि डाटा जायफ्रा खारिथि होनना बुङो जाय डाटा मा होनो सोरबाया गुबुन गुबुनबो बुंनो हागौ डेटा दा बे डेटाखौ माब्रै बुथुमनांगौ एबा बिनि डेफिनिसना मा बे नोंथांमोना बेयाव मोनगोन। दा बेनिफ्राय डेटा बुथुमनायनि मोनसे मा थायो खान्थि थायो नेम दङ बेखौ नोंथांमोना मोनगोन नै प्राइमारि डाटा सेकेन्डारि डाटा बेखौ माबोरै बुथुमो बे दा बेफोरखौनो मोनफा मोनफा एक्सप्लेन खालामनाय बेखेवनानै होनाय नोंथांमोना बेयाव नुबोनाय जादों जेरै बे फारि फारि बिनिफ्राय डेटानि उनावहाय नोंथांमोना आरोबाव मोनबावगोन मा बाहायनाय आयदा राननाय डेटाखौ खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोनहा मा खालामगोन माबोरै डिजाइन खालामगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव आयदा राननाय दङ बे आयदानि फारि फारि नायदो बेनिफ्राय दङ नोंथांमोनहा नैबेवहाय आरोबाव नैबे मोनसेया जाहैबाय डेटानि उनावहाय मा डिफारेन्ट मेथड अफ डाटा कालेक्सन बेयो मा रोखोमै जोङो डाटाखौ गुबुन गुबुन रोखोमै बुथुमनो हायो दा बेनि मेथडफोरखौ बेयाव होनाय जादों नै बिसोरो बेखौ नायदो नोंथांमोनहा बेनिफ्राय आरोबाव फैबावबाय मा रिसार्च मेथडलजि बे रिसार्चनि आरो माखासे बाहागो फैफिनलायबाय बेयाव मोनसे पिडिएफआवनो ज' सोनानै होनाय जादों दा बेयाव दङ नै संजिरनायनि नोजोर होनो गोनां माने रिसार्च खालामनायाव जों माखौ गोसो होनो गोनां जायो बे 12टा पइन्ट होदों 13 पइन्ट बेनिफ्राय नङा मा नुबोगोन नैबे रिसार्च सोदोब एबा रिसार्च वार्डआ मा एबा रिसार्च मेथडआ मा बेनि डेफिनिसन नोंथांमोना मोनगोन वाट इज रिसार्च होननानै बुङोबा दा बेखौ नोंथांमोना बेयाव आरो नैबे ससेनिफ्राय मोननाय जादों बिसोरो आरो बिनिफ्राय बिनिनो फारि फारियै नैबे रिसार्च मेथडनि मा सान्थौ एबा रिसार्च मेथडलजिया मा बिनि आरोबाव मोनसे बाहागो नोंथांमोना बेयाव मोननाय जादों आरो बेनिफ्राय नोंथांमोना नायदो बाहाय मा थाबावनो हागौ रिसार्चनि बाहागोफोर बे कुवालिटेटिभ आरो कुवान्टिटेटिभ बे मोननै बाहागोआव मोननाय जायो होनदों गुन गोनां आरो अनजिमा एबा बिबांनि सायाव सोनारनानै दा बेनि सायाव बेखेवथि होनाय दङ बिनिफ्राय आरोबाव मा होनबावदों नैबेहाय बे मोननैनिनो सिङाव थानाय माखासे बाहागोफोरखौ बेयाव बेखेवना होबावदों आरो दा आरो बिनिफ्राय मा होनदों स्टेजफोर रिसार्च खालामनायनि स्टेजफोरा मा भेरियास स्टेज अफ रिसार्चनो बेखौबो स्टेजफोरखौबो नोंथांमोना बेयाव मोननो हागोन नट्स हिसाबै बेनिफ्राय नोंथांमोनहा बेफोर गासैखौबो खेबसेनो मोनसे पिडिएफ फाइलावनो मोनगोन बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होदों फार्स्टआवनो बेयाव थांनानै डाउनलड खालामनानै ला अपेन खालामनानै फरायनानै ला बबेखौ नांगौ बबेखौ नाङा बेखौ नट खालामनानै ला एडजास्ट जादों आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन नट्सफोरखौ सिगाङाव होखांखाबाय बेफोरखौ नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै नायदो बड' नट्स बड' मेजर बड' ग्रामार नांगौबा ग्रामार एसे नांगौबा एसे टेटनि रिलेटेड नांगौबा नाय बेनिफ्राय एन्टारटेनमेन्ट नांगौबा नाय एभ्रिथिं दङ नोंथांमोना नायबा नुगोन आरो दा बेखिनिमोन एसेनोसै गोजोन्थों।